सानसेनि सिगां जानाय इभिक्सन जायगानि नामानो जाहैबाय 2 नं कालबारि आरो गलगाटा। दा बेयाव जों चिरां डिस्ट्रिक्ट बनसुनि आरो सान्तिपुर आन्सलिकनि जानानै जों दिनै नैबे हालामाव जों दिनै नुजाफैदों आरो फैनानै जों जोबोद दुखुजों नांफैदों। परिस्थितिखौ जों नायनानै गाज्रियैनो जोंनि माखासे हारिफ्रा गोहोम गोलैदों। जा खस्थ' लानानै बिथांमोना नैबे हालामाव जाय मानसिफ्रा हा गैया थांनानै थानो थाखाय, दा बिथांमोना नैबे जायगायाव फैनानै गावसिनि जिनेखि थांनानै थानायनि राहा लामाखौ खालामना लाफैदोंमोन। नाथाय दिनै सरकारा माखासे गावसिनि आयेनखौ लानानै बिसोरो दिनै बिथांमोननि जिनेखि दुखु खस्थ'नि गेजेरजों थांनानै थानो थाखाय, जिनेखि गावसिनि जिउखौ खांनो थाखाय जिनेखि न' खस्थ' लुफैदोंमोन, बिथांमोननि न'खौ दिनैहाय थेर बेथेर खालामनानै दिनै गालांबाय। जों बिथांमोनजों सावरायनानै जों मोनबाय आरो जोंनि मेगनजों जों नुबाय कि न'फ्राबो दिनैहाय सिफायजोबनानै बिथांमोना गिजि थेर फाल खोंनानै दिनै थानांगौ गोनां जादों। बेफोरबायदि जाथाया मानि थाखाय जाखो जोंनि नैबे बड'लेण्ड ओनसोलाव? जोङो बेखौ जोब्बाय होनना जों सानदोंमोन, नाथाय दिनैसिमबो जोंनि हारिया, जोंनि बर' हारिया सैसोनानै थानांगौ गोनां जानानै फैदों। दा बेफोरबायदि अबस्था जों माब्रैनिफ्राय बे जाबोगासिनो दङ, बेखौ सरकारा दिनैसिम सलिउसनाव लाबोनो हायाखै नामा? दा जोंनिफ्राय, जों चिरां डिस्ट्रिक्ट बनसुनिफ्राय जों जानानै जों बेखौनो जों खावलायो, जुदि बिथांमोना गावसिनि आयेनखौ लानानै इभिक्सन जुदि खालामोब्ला बिनि एडभान्सआव मानो बिसोरनो थानायनि थाखाय जानायनि थाखाय मानो बेबस्थाखौ खालामा? जुदि खालामखायो, गावसोरनि दिन थारिख जुदि थिग खालामखायोबा, होमबा बिसोरनो थानायनि थाखाय मोनसे एडभान्स जायगाखौ लकेसनखौ बिसोरनो खालामना होनांगौ। दिनै बिसोरखौ मानो दाउसा मावरिया दिनै खालामखो? दिनै ओंखाम संनानै जानो थाखाय जायगा गैया, माइरं गैया, दै लोंनो थाखाय दै मोनाखै। बिथांमोना जोबोद दुखु मोनदों आरो बिथांमोना गावसिनि दुखुखौ जोंनि सिगाङाव प्रकास खालामदों। जोंखौ जुनारफोरबायदि खालामबाय होननानै बिथांमोना प्रकास खालामदों। दिनै जुनारफ्रा थांनानै थानो थाखायबो बिसोरनाबो न' मोनो, जायगा मोनो उन्दुनो थाखाय, नाथाय मानसि माहारिया जायगाखौबो मोनला नामा? दा जों चिरां डिस्ट्रिक्ट बनसुनि जानानै जों सरकारखौ जों बेखौनो जों खावलायदों आरो जों होनदों, नोंथांमोना गोख्रैनो जिनाखि लेन्डलेस जानानै थानाय, जिनाखि न'खर गैजायै, हा बां गैजायै जिनाखि बिथांमोना खारनानै थाफैदोंमोन, बिथांमोना जाहाथे सर्ट टाइमनि गेजेराव जाहाथे बेखौ एरेन्ज खालामनानै होयो। इलिगेल एनक्रचमेन्टआ दिनै बिटिआर ओनसोलाव दिनैसिम जागासिनो दङ। ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआवबो दिनै जागासिनो दङ। बिथांमोना बेफोरखौ नोजोर होआलाबानो दिनै मानि जिनाखि ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआव जिनाखि मोनथाय दंखायो जोंना ट्राइबेलफ्रा थांनानै थानो थाखाय, बेखौ दिनै मानो नोजोर होदों? हा दङमोनबा बिथांमोना निस्सयबो फैनाय नङामोन। हा गैजायैनि थाखायसो बिथांमोना फैदों। दा बिनिखायनो जों बेखौनो जों डिमान्ड खालामगोन सरकारनिसिम, बिथांमोननो थांनानै थानायनि राहा लामाखौ सर्ट टाइमनि गेजेराव मेनेज खालामनानै होनांगोन, जायगा खालामनानै होनांगोन। बेखौ जों चिरां डिस्ट्रिक्ट बनसुनि जानानै जों बेखौ जोङो सरकारनिसिम जों दिनै खावलायनाय थाबाय। नोंथांमोना चिरां जिल्ला बनसु हिसाबै नोंथांमोना दिनै बेवहाय माखासे जाग्रा आदारफोरखौ नोंथांमोना गथायफैदों। बेवहाय नोंथांमोना मा बेसादफोरखौ गथायनाय जादों? जोङो दिनै जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट बनसुनि जानानै जों गोसो गुदुं जानानै बिथांमोननि दुखु खस्थ'खौ जों नुनानै, आलाय सिलायखौ नुनानै, जा हायो बोथिसेनि थाखाय जों माखासे माइरं आरो दालि बेफोरबायदि बेसादखौ जों एरेन्ज खालामनानै जों लानानै फैदों। नंगौ, जों सानोखि बियो बिथांमोननि थाखाय सन्थुष्ट जानाय नङा, अब्लाबो जोंनि अननायनि थ्रुयै मोनसे सहायखौ जोंनिफ्राय नोंथांमोना जों दिनै होफैबाय। नोंथांमोना बेखौ अननानै बजबनानैबो लाबाय आरो जों आसा खालामबावो फैगौ दिनफ्राव आरो बिनिफ्राय बांसिन जों होफैनो हागोनखौ जों नोंथांमोननि सायाव जों दिनै बुंनानै गालांनो।